अनजालि नों बुंदोंमोन अनजालि नों बुंदोंमोन बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायनि गाखोहैगोन दा एबारबो लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल टाइटेलावनो नायनानै एसेब्ला मिथिखादों जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर नोंथांमोना मेथाइ रोजाबगिरि बिथां जेसि नार्जारिनि मेथाइ रोजाबनायाव दिहुनजानाय बावखुंग्रि हाजो सेरनि मिउजिक भिडिअखौ सिगांनि बोसोरफोराव पार्ट 1 आरो पार्ट 2 खौ नायखांखाबाय। आरोबाव दायो बावखुंग्रि पार्ट 3 गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांबावगासिनो दङ दै लोगोफोर। आरो आं बिनि सोमोन्दै दाख्लैबो मोनसे भिडिअनि गेजेरजों बुंनानै होखादोंमोन बाट मोजां डिटेल्स मोननैनि फोरमायजोबनो हायाखैमोन। स' फाइनालि लोगोफोर बे बावखुंग्रि पार्ट 3 मिउजिक भिडिअआवनो बर'निनो बयजोंबो सिनायजानाय फावखुंगुर बिथां लिंसार बसुमतारी आरो फावखुंग्रि फुजि बसुमतारी बिथां सानैखौनो फाव खालामनायखौ नुनो मोननाय जासिगोन लोगोफोर। आरो सिगांनि भिडिअआवबो सानैसो मानसिया कमेन्ट खालामखादोंमोन फावखुंग्रिया लिंसार आरो फुजि जायोब्ला हामगौमोन होननानै। स' नोंथांमोना बिथांमोननि फाव खालामनायखौनो नुनो मोनमारसिगोन बे बावखुंग्रि पार्ट 3 मिउजिक भिडिअआव। आरो देग्लायनि बे फैनो गोनां बावखुंग्रि पार्ट 3 मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों जेसि नार्जारिजों लोगोसे इलिसा बर' बिथाङा आरो करिय'ग्राफखौ खालामदों लक्ष्मी ब्रह्म बिथाङा आरो डाइरेक्सनखौ होदों पुर्ण बसुमतारी बिथाङा। आरो नोंथांमोना बे बावखुंग्रि पार्ट 3 मिउजिक भिडिअखौ UN क्रिएशन चेनेलनि गेजेरजों नुनो मोननाय जागोन दे लोगोफोर। स' दायो बे बावखुंग्रि पार्ट 3 मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो दङ। स' बिनिखायनो नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना नेना थायोब्लानो जाबाय आरो सोर नायनो दानिफ्रायनो एक्साइटेड बिथांमोना कमेन्ट खालामोब्लानो जाबाय। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।